मिरु जिएसपिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गासै साबा जिएसपिनि दैदेनगिरिफोरा इउपिपिएलआव जगदान। इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै हाबफैनाय साबा दैदेनगिरिफोरखौ दुंब्रुदै बरायना लानायखौ बे समाव नुनो मोन्दों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बिडिएफ केम्पआव बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी, मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म लोगोसे माखासे दैदेनगिरि बिथांमोननि नुजाथिनायाव जिएसपिनि जेनेरेल सेक्रेटारिजों लोगोसे साबा जिएसपिनि दैदेनगिरिफोरा दिनै इउपिपिएलआव आखाइ हमफैबाय। 2 लाखनि एसे खम कंग्रेसआ 1 लाखसो मोनोबा बिदिबासो 2.5 लाख बा 3 लाख डिफारेन्सआव जों देरहाहैनाय जायो आरो। जयन्त बसुमतारी देरहानायाव जेबो खुनु फेक्टर गैया आरो। नाथाय नबसरिया दिनै इलेक्सन गेलेनो मोनला होननानै दिनै खौरां। नबसरिनि केसआ मोनसे आयेननि माबायाव दंबाय थायोथ' दासिमबो लिगेल प्रसेसआ जोबाखै। जों नबसरिनिया इलेक्सन गेलेया बेखौ लानानै जों बारा खरस खालामोनानो। गेलेबाबो बे देरहालायबाय 2 लाखनि गाहायाव थागौमोन आरोखि। दा नबसरिनिया गेलेयाबाबोथ' सोरबा गेलेनो हागौ बिनि जानानै। खिन्थु दा हाइकर्टनि अर्डारा नैबेसो जे दाखालि मोनसे सिंगेल बेन्च जाजआ मोनसे स्टेट लेभेल सिकिउरिटिनि कमिटिनि अर्डारखौ माने सासपेन्ड खालामदोंमोन। माने नबसरियानि बर' कसारि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनाय। स्टेट लेभेल SLSCआ स्टेट लेभेल सिकिउरिटिनि कमिटिया बेखौ केन्सेल खालामदों, बे बर' कसारि नङा होननानै। दा बेखौ बिसोरो पिटिसन होनानै मोनसे आपिल खालामदोंमोन मा बेखौ सासपेनसन खालामदों अर्डारखौ। बे सिंगेल बेन्च जाजआ मा साननानै खालामदों सासपेनसन खालामदों। थारमाने बेखौ इलेक्सन गेलेनो सुबिदा होबावनाय बायदि जादोंमोन। आरो दिनै जि मोनसे डाबल बेन्च जाज मोनसे फैबाय आरो बिसोर बेखौ नायबाय बे जाजमेन्टआ रं आरो बेखौ सासपेनसन खालामनो हाया स्टेटनि अर्डारखौ। बे हिसाबै बेखौ बे अर्डारखौ सासपेनसननि अर्डारखौ सेट एसाइड खालामबाय कर्टनि लेंगुवेजाव। थारमाने दा बेनिया माने बे केन्सेलैनो दङ सार्टिफिकेटआ। खिन्थु बिनि एन्टायार जे इलेक्सन पिटिसन बे दाबो फाइनाल सेटेलमेन्टआव फैयाखै हाइकर्टआव। आरो बेखौ दा दानि डाबल बेन्च जाजआ मोनसे अर्डार होदों मा जिहेतु इलेक्सन रिलेटेड गाबोननिफ्रायनो कर्टआव लिस्ट जानांगौ, डे टु डे हियारिं जानांगौ आरो फाइनाल सेटेलमेन्ट गोख्रै खालामनांसिगौ इलेक्सननि आगोलनो। थ' बेखौ नायजोबोबा स्टेट लेभेल सिकिउरिटिनि कमिटिनि जि केन्सेलेसन बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनायनि जे अर्डार बे अर्डारा स्टेन्ड जाबाय आरो फैगौ भार्डिकआवबो बेनो स्टेन्ड जाहैगोन होननानै जों साननो हायो। सार मैया खाम्फा बरगयारा उदालगुरियाव फैनानै बुंथिदो जितु क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय जयन्त बसुमतारीया 25% बर'फोरनि भटखौल' मोनगोन होनना बुंदों। बेनि मा अंखजों बुंदों बेबा बिसोरनाथ' बिदिनो जागोन अंखफ्राथ'। आङो दिनै बेक्तिगत भाबै रावखौबो एटाक खालामनो मानो गोसो गैया। खिन्थु क्लियारिफिकेसन होनांगौनि बेलायाव आङो 2009आव इलेक्सन गेलेदोंमोन, 2014 गेलेदों, 19 गेलेदों। 9आव आंखौ केम्पेइन खालामनो होआखै, बाक्सा जिल्लायाव आंखौ हाबनो होआखै। BPFनि मानसिफ्रा बिसोरनि पावाराव दंमोन। आंनि जेराव गारि थाङो बाव होसो अन्थाइ खुयो, गुलि गावो, मिटिं खालामनो होआ। बाक्साखौ बिसोर ब्लक खालामनानै देरहादों आरो आदारवाइज चिराङाव क'क्राझाराव बिसोर जेनबोजोबदोंमोनानो। 14आव बर' हावा जाबाय। बेवहायबो आङो प्राय 3 लाख भट भट मोननाय जादों आरो 19नियावबो प्राय 3 लाखनि बारा भट मोनदों। बे 3 लाख भटआ माने बर'आनो जोब मेजरिटि 50,000सोल' हयतोबा गुबुन भट मोनादों। जों गुबुन हारिनि भट मोनखाथाराखै। खिन्थु दिनै बर' भटआ बारायबावबाय क'क्राझाराव। आरो बिथाङा बिराद गिदिर मोनसे बाथ्रा बुंदों बर' भटआ बारायबावबाय। बे हिसाबै बर' भटआ 70% फैगोन। खाम्फा बरगयारा जेखि बुङा मोनथारा होना एसे एनैखौ होगोन आं खाम्फानोबो। 70%आ जोंनाव फैगोन आरो 25%आ खाम्फानाव थांगोन। बे गावनि अंखखौनो बुंदों बियो। बाखि रेस्ट माने जिखिनि फिसा पार्सेन्ट थागोन बे गुबुनाव एफा एनै गावस्रानो हागौ आरो। बिथाङा फंसे बाथ्रा बिराद गिदिर बाथ्रा बुंदों जे सोमावसारनायनि दावराव दावसियासो जादों होननानै बिथाङा आरो दावराव दावसिखौ खालामदों। दुलाराय बर' फरायसा आफाद होननाय सोर दं? खाम्फायावथ' एबसुनिनो मानसिमोन मोनसे समाव, उनाव बियाल्टि जादों आरो बेखौ रायखांनानै लाब गैया। बे गासै हिस्ट्रिखौ बोखांजोबनांगौबा गेसाव गोफोन बाथ्राफ्रा सिखारबोजोबगोन। सोरनि आखायाव सोरथिया बयबो मिथिगौ। बेखौ बुंनानै जेबो मिसलिड खालामनो हानाय नङा। खोथाया जाहैबाय मा बे समाव बिसोरनो पाब्लिकआ पावार होदोंमोन, गभर्नमेन्टआबो पावार होदोंमोन, आसाम गभर्नमेन्टआबो दिल्लीयाबो पावार होदोंमोन। इट वाज देयार डिउटि टु कन्ट्रल द सिटुएसन बाट दे फेल टटेलि। एन्ड नाउ दैट responsibility of the controlling the situation, it is with the Pramod Boro, and he has been controlling successfully for the last 3 years. बिनि डिफारेन्सखौ नायदो हाग्रामाया 17 बोसोराव बोसोरसेबो
सिटुवेसन कन्ट्रल खालामनो हायाखै आरो प्रमद बर'आ दिनै 3 बोसोराव टटेलि 3 बोसोराव भायलेन्स फ्रि बड'लेण्ड टटेलि कन्ट्रल खालामबाय दा फेलियरा सोरनि थ' बेखौल' बिनि एन्सारखौ हो आरो सोर गावथारदोंमोन सोर गावथाराखैमोन बिनि बिसार खालामलायनांगौबाथ' जोङो गुबुन